बेखौथ' मोनथिला खिन्थु नैबे जाय बिनि नेकेट फट'खौ हगारदों बै मानसिनि नामा साइरिक ओमफ्राय मबाइल नाम्बाराबो नै 94853 ओमफ्राय 80554 नैबे नाम्बारखौबो दंखाजोबो जुदि नोंनाव गैयाबा आं हरगोन माबायाव हरना दोन नाम्बारखौ ओमफ्राय बिनि प्रफाइल दं नामा फट' दा बै साइरिकनि नामखौ थुबानो वाट्सएपआवहाय बेनि प्रफाइल फट'खौ मोननो हागौ बिसोर भाइरेल खालामनाया आरो बै एमजि भाइरेल खालामनाया आरो दाथ' बे माबा चेयारमेनथ' नङाना बियो थारमाने सार ओरैबायदि हा देबनिहाय प्रफाइल नेमा साउथ गंगाया बिसडिसि लिरनाय नालाय ओमफ्राय दा देबाथ' अलरेडि एडमिट दंखायो बै ग्रुपआव साउथ गंगायाव नङा बै बाथोन ग्रुपआवहाय दे बे एडमिट हिसाबै दङ सोर दोनदों बेखौ दा बिनि प्रफाइल नेमानो साउथ गंगाया बिसडिसि माबा साउथ गंगाया बिसडिसि मेम्बार होननानै लिरनाय दं बिनि प्रफाइलानो हो आच्छा औ थारमाने दा बेखौ लानानैसो बेखौ होनदों बियो थारमाने बे देबनि प्रफाइलावहाय साउथ गंगाया बिसडिसि मेम्बार लिरनाय माबा नालाय नुबाय नालाय ओमफ्राय दा बेवहाय बेयावथ' रावबो जेबो चेयारमेन बिसडिसिनि मेम्बारनि जेबो माबा मेनसनानो जेबो खालामखायाखै बाहाय रावबो बाहाय लिरनानैबो हगाराखै माबा भइस रेकर्डजोंबो रावबो हगाराखै बेवहाय अनलि बेवहाय बे देबनि प्रफाइलावहाय बियो मेम्बार मावो हिसाबै दा बिनि वाट्सएप प्रफाइलावहाय माबा साउथ गंगाया बिसडिसि मेम्बार होननानै लिरनाय दं नालाय बेखौसो दा माबागासिनो आरो बिसोरो भाइरेल खालामनाया बिसोर भाइरेल खालामनाया आरो बै एमजि भाइरेल खालामनाया आरो दाथ' बे माबा चेयारमेनथ' नङाना बियो दा बेनो बिराद कनफिउसन जादों ओमफ्राय जेन'बा बै सिख्लाया जाय बेजों रायलायहरदों बेयो बबे गामिनि मिथियो बबे मा डिस्ट्रिक्टनि सोरो बे जे देबजों जे रायलायहरदों दाथ' बेयो आं मिथियाना सार दा देबा मा रायलायहरखो ना गावनो माबा लादों ना मादों बेखौथ' जों मिथिला थारमाने बै सिख्लाया होमबाथ' बे ग्रुपआव दंखायो जानांगौ बैयो बेखौथ' मिथिला खिन्थु नैबे जाय बिनि नेकेट फट'खौ हगारदों बै मानसिनि नामा साइरिक ओमफ्राय मबाइल नाम्बाराबो नै 94853 ओमफ्राय 80554 औ बेनो बे मानसियानो बै ग्रुपआव हगारदों मा ग्रुपमोनलै बाथोन ग्रुप ओमफ्राय बे मानसियानो बे हिन्जावखौ बिदि नेकेट खालामनानै बे ग्रुपआव हगारदों बेवहाय जोंनि जेबो दाय गैया बाहाय माने ग्रुपआव नोंसोरो माने दंफायोमोन बे आरोना ओरैनो दङमोन जोङो जइन दंफायोमोन जोङो ओमफ्राय जोङो दा लिभ जाबाय बेबायदि आरो खिन्थु जाय मेन हगारग्रा बै बानायग्रा बेखौथ' दा मोनखाबायना नै साइरिक होननानै माबा नाम लिरनाय दं बेयो प्रफाइलाव लिरनाया साइरि आरोना साइरिक ओमफ्राय मबाइल नाम्बाराबो दंखाजोबो नैबावनो बेबायदि आरो जोंनि बाहाय साउथ गंगाया बिसडिसिनि जेबो माबा गैया बाहाय मेनसन गैया बाहाय थारमाने होमबालाय बै जाय मानसिया बे ग्रुपआव हाबनो हादों देबा बियो गावनि प्रफाइल सेपखौहाय साउथ गंगाया बिसडिसि बिदि खालामना लादों आरोना बे प्रफाइल नेमखौ ओंखायनो बे नुजाबाय नेमखौहाय बेखौहाय बेवहाय नुजोबखायो नालाय माबा थारमाने प्रफाइला जेनेबा आं मेसेज हरबाय बे ग्रुपआवहाय होमबानो अट'मेटिक बै आंनि प्रफाइल नेमखौहाय बाहाय आननाउन नाम्बारावहाय बे ग्रुपआवहाय बेखौ श' खालामखायोखा खालामो गासिबो नुजोबखायो इमेल होदोंबा इमेल एड होदोंबा इमेलखौबो नुजोबावगोन बाहाय दा ओमफ्राय बेखौनो बिसोरो आसुरिक माबा चेयारमेनखौसो होनलाबाय आरो गोदाव सोराव थारमाने बियो एमजिनि खोथा बे एगेन्स्टनि खोथा बुंबायना बेयो दा बिसोर हमनांगौ बै साइरिकखौ हमनांगौ खिन्थु ग्रुपनि मेम्बार्सफोरखौ हमनांगौबाथ' बेहाय 1200-1300 जन मानसि थायो दा सोर साबैसेखौ हमनो बेयावथ' रावबो हगाराखै जाय हगारदों बिनि नामखौबो नुजाखाबाय मेनलि कालप्रिटआ जाहैबाय माबा साइरि न साइरिक नैबे नाम्बारखौबो दंखाजोबो जुदि नोंनाव गैयाबा आं हरगोन माबायाव हरना दोन नाम्बारखौ ओमफ्राय बिनि प्रफाइल दं नामा फट' दा बै साइरिकनि नामखौ थुबानो वाट्सएपआवहाय बेनि प्रफाइल फट'खौ मोननो हागौ दा नोंसोर वाट्सएपआव गैलाबाथ' मोनला ना दाथ' जोङो बे माबा जाला
दा नैबे ग्रुपनिफ्राय जों लिभ जाबाय नालाय ओरैनो बे साइडया हिनजाव ना हौवा दा बे साइडगाथ' सोर मा बुंनो हानो हिनजावना हौवा आजिखालि प्रफाइल पिक्साराथ' नोङो जानला दोनो ना औ दोननो हायो आरो नों माबाखौबो नामखौबो नों चेन्ज खालामनो हायोना दा बेनो आरो ओमफ्राय डिटेल्सआ बेनो आरो दा बेखौनो आं ओंखायनो होनखादोंमोन आङो एमजिखौ आं बुंखादों माने आंनि भिडिअ'आव होनदोंमोन आरोना जेनेबा एमजिखौ सोरबा फासायदों नट डाउट एमजिनि दाय गैया जानो हागौ खिन्थु एजेन्टआथ' दाय गैया नट थिगैनो खिन्थु बेखौदि बेनो जाय मानसिया हरदों बुंहोदों बिसो जादोंना साउथगुङिया बिसटिसि माने चेयारमेन होननाया बेखौ मानो बिदि बुंनांगौ जेनेबा बे नंखाथाराबा ओमफ्राय बेखौ मानो बिदि दा आरो कमेन्टफ्राबो भिडिअ कमेन्टफ्रा रावबो लाजाया आरो फुरा सापर्ट बिसटिसि चेयारमेनखौ दाय होगासिनोथार आरो दा कमेन्टआव बिदि आरो मानसिफ्रा बेनो आरो जेबनि मानसिफोरनो ओरैनो मोनसेल' क्लु नांगौ फिसा माबा मोनबानो माने भाइरेल खालामनो नागिरो दानि मानसिफ्रा ओरैबायदि गावस्रा मा प्रफिट जायोथाय मा जायो आसरित मोनो आं मानसिफोरखौ थारमाने बै निकेट खालामग्रायाबो माबायदि खालामखो आसरितसो मोनबाय आं सेम बडि ओमफ्राय बे सोरनि सिख्लाखौ माबा खालामदों आं बेखौ मिन्थिया खिन्थु दै माबा नाम होनो बियो बैबा मयुरि सोरगोयारि ना माबायदि नाम बसुमतारी चिरांनिनो अह जेनिफार एक्ट्रिसनि आरोसो नामाब्रा जेनिफार एक्ट्रिसनोबो बानायदों ओमफ्राय बे मयुरिनोबो बानायदों बेबायदि आरो जेनिफार एक्ट्रिसनखौबो बानायदों आरो बे मानसिया होमबालाय बे गथ'आ हमजाखागोन जाय शेयार खालामदों आरो बै गथ'खौ हमबानो मोनखाबाय दा जाय बे मबाइल नाम्बाराव होनाय गथ'खौ बेखौ हमबानोथ' बेखौ कल खालामनानै बेनि नाम्बारखौ थानायाव होबानोथ' बे थांनांखागोन नालाय बे थांनांखागोनखा बियो 100% गेरेन्टि बियो ग्रुपआव शेयार खालामबाय नालाय जुदि गाव इदि खालामाखैबाबो बे गथ'खौ हमबानो बियो सोरनिफ्राय मोना बिदि फैयो नालाय बे दा बाहाय आनदालुन बिदि होनलाबाय थायोबा बोरै जाखो दस्राखौ सामायनो बियो सोरनिफ्राय मोना बेखौबो बियो प्रुफ होनांगोन आरो बै मानसिखौबो सोरनिफ्राय मोनदों फार्स्ट टाइमाव सोरनिफ्राय मोनबोदों बबेहाय मोनदों बेखौ गासिबो फारि फारि मोनलांजोबगोन आरो होमबा नोङो बै जाय सिख्लाया बेजों फन रायलायदों खाथिनिखा जाहैबाय नङा होमबा नोंसोर गामि खाथिखा सोरजों जेनेबा बै सिख्लाया दे माबाजों देबजों फन रायलायहरदों नोंसोर खाथि जाखाबाय जाहैबाय देबखौ सिनायलायखायो नोंसोरो देबा सरलदाखानि आङो बे थारमाने फनखौ आं रेकर्ड खालामगासिनो दं नालाय बेनि थाखायनो आं नोंखौ सोंबाय आरो दा गामि खाथिनि नालाय जोंनिया ओमफ्राय दा बै सिख्ला फन रायलायहरनायाथ' बेखौथ' जों सिनाया सोर रायलायहरदों दा माबा मोनसे पलिसि खालामनानै बेखौ बिसटिसि मेम्बार लिरनाय नुनायखाय बेखौ दाय खालामनो बेनाव कल खालामहरखो ना माखो बिदिबो थाबाय खिन्थु मेइन सोर कालप्रिटआ सोर शेयार खालामग्राया सोर बेखौथ' नायाखिसै बिसोरो बेखौबो नायखादों भिडिअ माबायावनो होखादोंखा ओमफ्राय बिनि नामखौ लायाखै मानो बे मोनसे माबा थाबाय कुइसन थाबाय बेनि जाय शेयार खालामदों बे हिन्जावनि फट'नि बै फट' शेयार खालामग्रानि मानसिखौबो माबा मबाइल नाम्बारखौबो नुखाबाय नामखौबो नुखाबाय ओमफ्राय बिनि नामखौ लायाखै दा बेयावनो बुजिनो हायोना माबा मोनसे दं होननानै दा बै कालप्रिटखौ हमनांगौ बिसोर बेनो आरो मेन माबाया रिजन आरो आंनि बुजिनायाव बेनो आरोना जेनेबा जाय मानसिया शेयार खालामबाय बे शेयार खालामबा जेनेबा ग्रुपआव शेयार खालामबाय नों मोनबाय सोर खालामदों बेखौ लादो बेजों कन्टेक्ट खालामदो बेखौ केस होदो होमबानो ओंखारजोबगोन ना जेनेबा हयथ' बै जाय मानसिया शेयार खालामदों बे मानसिया इदिट खालामाखै जानो हागौ बेनो सोरबा लोगोआ हरदों वाट्सएपआव ओंखायनो बियो ग्रुपआव हरबाय होमबा बे लासैनो ओंखारलांजोबगोन बे ग्रुपआवथ' गोबां मोजां गाज्रि मानसि दंना दा बेवहाय जाय हरदों बेहासो माबा जागोन आरो दा